जोङो बेथ' डिस्ट्रिक्ट लेभेलनि प्रग्राम बियो 7 एनुवेल चिरां डिस्ट्रिक्ट इउ.प.नि कनभेनसन बियो दा बेखौ जोङो जोंनि नैबे निसिमानि हाई स्कुल खैला-मैला हाई स्कुल फिल्डआवहाय जों बेखौ लानाय जादों। बेवहाय जोङो डिस्ट्रिक्टनि निर्देश मथे गोजौनि निर्देश मथे जोङो खमसे खम 20 निफ्राय 21,000 जोंनि इउ.प. सापर्टार्सजों लोगोसे वार्कार्सफोरजों लोगोसे जों निसिमानिफ्रायनो 15,000 खमैनो बेनिफ्राय जोंनि खाथि खाला जोंनि जेरै 14, 13, 15 बेफोरनिफ्राय 1,000 1,500 मोनसे ब्लकनिफ्राय जोङो टारगेट खालामनानै गासै 20,000 निफ्राय 21,000 पार्टिसिपेन्ट्सखौ लानानै जों बे प्रग्रामखौ मेहेरगोनाङै खालामनो नागिरदों आरोखि। दा बे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी मुस्लिम, बर', आदिबासि, सान्थालि जोङो दिनै पुरा थाम टिम हिसाबै जों खालामबाय। मोनफ्रोमबो प्राइमारियावहाय जोङो मोबिलाइज खालामबाय, लोगोसे एनाउन्समेन्टफोर खालामनाय जाबाय, माखासे हर्डिंसफोर खालामनाय जाहैबाय। दा जोंनि वार्कार्सफ्रा पुरा मोनफ्रोमबो प्राइमारियावहाय बेस्थ' गाबोननि थाखाय। माबायदि आसा खालामदों माबायदि जागोन होननानै? जोंथ' बहुद माने मेहेरगोनाङै जागोन होननानै जों आसा खालामदों आरो खमैनो जोङो जेरै जोङो आसा खालामदों बिदिनो 20,000 निफ्राय 21,000 पार्टिसिपेन्ट्सआ फैथारगोन आरोखि। लोगोसे जोंनि आलासिफोराबो जोङो जेरै मोजां मोजां आलासिफोरखौ जों मोननो थांगासिनो दं, जेरै CM साराबो फैगोन, CM प्रमद बर' सारा फैगोन, लोगोसे डिपुटि चिफआबो फैगोन गबिन्द बसुमतारी सारा, लोगोसे इउ.जि. ब्रह्म साराबो फैगोन होननानै जोङो खबर मोनदों। लोगोसे जोंनि बिटिआरनि माखासे एग्जिकिउटिभ मेम्बार्सफोर जेरै रनजित बसुमतारी सार, विल्सन हासदा सार, माधव सेत्री सार जेनेरेल सेक्रेटारि, बिथाङा जोंनि CM सारनिबो पलिटिकेल सेक्रेटारि, लोगोसे इउ.प. पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारि बिथांमोना फैगोन आरोखि। नोंथांमोननि मददगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय गाबोन दिनै दा जों बिसेस करि जोङो जोंनि ट्रेन्सपर्ट जाय ट्रेन्सपर्टनि थाखाय बिथांमोनहा माने लाहार फाहार खालामगासिनो दं, बिथांमोना जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारि मोनफ्रोमबो खना खनला गामिफोराव थांनानै जाहाथे जोंनि ट्रेन्सपर्टेशननि फेसिलिटिखौ थिग खालामना होयो आरो जोंनि मददगिरि बिथांमोनखौ बिसेस इउ.प.जों लोगोसे गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जायाव थानाय माखासे जनसाधारन जाय बिथांमोनहा मोजां सरकारखौ जेब्लाबो आसा खालामो, बिथांमोनखौ जोङो लैहोर लैहोर फोनानै बे मोजां सोलायनायनि मोनसे सुबिदाखौ लानो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायगोन।